खुलुमबाय आं दासराम बर' रिपाब्लिकनि साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। बे समाव फोसावनो नागिरदों मोनसे गोनांथार खौरां। लादाखनि गुलान घाटियाव थांनाय मंगलबार खालि चीन भारतनि दावहायाव मुंख्लं जादोंमोन सा 20 रौनियाफोरा। रौनिया हान्जानि जिउ खोमानांनाय मुंख्लं बिर जोहोलावफोरखौ मान बावनानै कलाइगाव दखरा बर' फरायसा आफादनि मावखुलियाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव चीन भारतनि दावहायाव मुंख्लं जानाय बिर जोहोलावफोरखौ मान बावनानै आलारि बाथि फोजोंजेनो दखरा आफादनि बोसोनगिरि दानसोरां बर'आ गावनि बिबुंथियाव बिथाङा चीन हादरनि बे हरखाब गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे मुंख्लं जोहोलावफोरखौ गावनि बिबुंथियाव मान बावहरो। बे हाबाफारियाव बाहागो लायो कलाइगाव दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजय बर', गाहाय नेहाथारि पवन चन्द्र बर' आरो दखरा आफादनि गासैबो बिबानगिरिफोरा। दिनैनि बे हाबाफारियाव दखरा आफादनि लेङाइ आफादगिरि फिरुज खान बसुमतारिया एरै फोरमायो। दिनै कलाइगाव दखरा बर' फरायसा आफादनि दिदोम मावखुलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै थांनाय चाइना आरो भारतनि रौनियाफोरजों सिमानि खोथाखौ लानानै जा मोनसे दावहा सोलिदों, बे दावहायावहाय मोननैबो हादरनि रौनियाफोरजोंहाय मोनसे दावहा जानायावहाय मुंख्लं जानाय जोहोलावफोरनि मुङैहाय दुलाराय बर' फरायसा आफादाहाय बिथोन हरनाय बायदि दिनै कलाइगाव दखरा बर' फरायसा आफादाबो बिथांमोनखौहाय गोसोखांनानै बिथांमोननि मुङावहाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो बे दावहाखौहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादैहाय सोंखारिदों आरो दिनैनि बे कर'ना भाइरासजोंहाय दावहा सोलिबाय थानाय समाव सारा मुलुगाहाय गाग्लोबजानानैहाय बिदि जाथाय जाबाय थानाय समावनो चाइना आरो भारतनि गेजेरावहाय जिहेतु जाथावै जाथाया जाना थांबाय, सिमाखौ लानानैहाय बियो थारैनो मुलुगनि नोजोराव बा गासै हादरनि नोजोरावहाय मोनसे मुगैथावना जादों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो जोङो दिनैनि समावहाय सोंखारिगोन दि चाइना बायदि हादराहाय चाइना बायदि रौनियाफोराहाय बिदि मुगैथाव मोनसे राजखान्थिजोंहाय बेबायदि गाग्लोबनो नाङामोन होननानै आं दिनैहाय कलाइगाव दखरा बर' फरायसा आफादनि जानानैहाय आं बेखौहाय सोंखारि हरदों।